गासैबोनि थाखाय आं आफा इसोरखौ हामबाय होनसै लोगोसेयै आंनि भिडिअखौ नायगिरि नोंथांमोन बयखौबो प्रभु जिसु ख्रीष्टनि मुङै आंनि चेनेलाव आङो बरायनानै आङो लायो। आङो दिनै मोनसे कमेन्टखौ लानानै आरो बे कमेन्टनि सायावनो इसोरनि रावखौ बुंनो लुबैदों। माखासे समनि सिगां जाय बिथाङा आंनियाव कमेन्ट खालामदोंमोन, आङो नोंथांनि नामखौ मुंख'नायनि थाखाय आङो नोंथांनिसिम निमाहा बिनाय थाबाय। माखासे समनि सिगां जाय बिथाङा आंनियाव कमेन्ट खालामदोंमोन, बिथांनि मुङानो आरनाथि बसुमतारी। आङो नोंथांखौ आंनि चेनेलाव आङो बरायनानै आङो लायो। फोरबुआ नोंथांखौ बोर होथों। बिथाङा कमेन्ट खालामदोंमोन 666टिखौ लानानै। बिथाङा कमेन्ट खालामदोंमोन दि गोबां मानसिफ्रा बुङो धोरोमिया मानसिफ्राबो 666टिखौ लोगो मोनगोन होननानै। फै अब्ला आंनि अनजाग्राफोर, जाय बिथाङा कमेन्ट खालामदोंमोन, कमेन्ट खालामनाय बादियैनो जोङो दसे सम 666टिनि बिसय जोङो नायलांनि। बिनि सिगां आङो फरायनो आखायाव लादों नुजा होजानायनि बिलाइ 13 अध्याय 17निफ्राय 18 पदसिमखौ आङो फरायगोन प्रभु जिसु ख्रीष्टनि मुङै। बे जाबाय जुनारनि मुं नङाब्ला बिनि मुंनि सानथुमनाय गोनांखौ नागारनानै रावबो बायनो नङाब्ला फाननो हायै बादि। बेयावनो आखलखौ नांगौ। बुद्धिमाना जुनारनि सानथुमनायखौ सानथों, मानोना बियो सासे मानसिनि सानथुमनाय आरो बिनि सानथुमनाया 1466। बे राव फरायनाय आरो खोनासंनाय जों बयखौबो बोर होथों। जोङो दिनै नुजा होजानायनि बिलाइ 13 अध्याय 17निफ्राय लानानै 18 पदसिमखौ जोङो फरायबाय। बेयाव 666टिनि बिसय लिरनाय दङ। बेयाव लिरनाय दङ बे सानथुमनायखौ जाया लानाय नङा, बियो बायलाय आरो फानलाय खालामनो हानाय नङा। आंनि अनजाग्राफोर, गोबाङा 666टिखौ लानानै गिनाय मोनो, निराशा जायो आरो गोबाङा गोबां रोखोमनि फोथायो। जोङो दिनै नायगोन धोरोमिया मानसिफ्रा बे 666टिखौ लोगो मोनगोन ना लोगो मोना। आङो जिखौ फोथायो आरो आं जायखौ मिथिबाय बेखौनो लानानै आं दिनै नोंथांमोनजों दसे सम इसोरनि रावखौ बुंनो थाखाय लुबैदों। आंनि अनजाग्राफोर, आङो दिनै व्यक्तिगत 666टिखौ लानानै बेबायदि फोथायो। धोरोमिया मानसिफ्रा माब्लाबाबो 666टिखौ लोगो मोननाय नङा। आं व्यक्तिगत आङो बेबायदि फोथायो। मानोना बेनि सिगां लांखो जानाया जागोन आरो गोबाङा लांखो जानायखौ लानानै गोबां रोखोमनि फोथायो। आंनि अनजाग्राफोर, गोबाङा फोथायो प्रि ट्रिबुलेशन। प्रि ट्रिबुलेशना बेखौ बुंनाय जायो 7 बोसोर महाक्लेशनि सिगां धोरोमियाफ्रा लांखो जागोन। बेखौ प्रि ट्रिबुलेशन होननानै बुङो। दिनै 36%आ फोथायो दि 7 बोसोर महाक्लेशखौ धोरोमिया मानसिफ्रा लोगो मोननाय नङा। बिसोरो 7 बोसोर महाक्लेश जानायनि सिगां लांखो जागोन होननानै 36%आ फोथायो, जायखौ प्रि ट्रिबुलेशन होननानै बुङो। आरो नैथियाव 4% मानसिफ्रा फोथायो मिड ट्रिबुलेशन। मिड ट्रिबुलेशननि मिनिंआ बेनो 3.5 बोसोर क्लेशनि उनाव महाक्लेश जानायनि सिगां धोरोमियाफ्रा लांखो जागोन। बिसोरो 3.5 बोसोर क्लेशखौ लोगो मोनगोन होननानै 4% मानसिफ्रा फोथायो, जायखौ मिड ट्रिबुलेशन होननानै बुङो। आरो बेनि उनाव 18% मानसिफ्रा फोथायो पोस्ट ट्रिबुलेशन, जायखौ 7 बोसोर महाक्लेशनि उनावसो धोरोमियाफ्रा लांखो जागोन होननानै 18% मानसिफ्रा फोथायो, जायखौ पोस्ट ट्रिबुलेशन होननानै बुंनाय जायो। आंनि अनजाग्राफोर, आरो लोगोसेयै
13% मानसिफ्रा गुबुन गुबुन रोखोमनि फोथायनाय दं आरो गुबुन गुबुन फोथायो आरो बेनि उनाव 25% मानसिफ्रा दिनै फोथायो लांखो जानाया गैया आंथाय दिनै आंनि अनजाग्राफोर बे गासैबोनि गेजेराव जायखौ प्रि ट्रिबुलेशन होननानै बुङो जायखौ मिड ट्रिबुलेशन होननानै बुङो जायखौ पोस्ट ट्रिबुलेशन होननानै बुङो बे गासैबोनि गेजेराव आङो व्यक्तिगत फोथायो प्रि ट्रिबुलेशनखौ आङो फोथायो धोरोमिया मानसिफ्रा माब्लाबाबो 7 बोसोर महाक्लेशखौ लोगो मोननाय नङा धोरोमिया मानसिफ्रा 666 माब्लाबाबो लोगो मोननाय नङा आंहा फोथायनाय दङ बेयो आंनि व्यक्तिगत फोथायनाय जायखौ प्रि ट्रिबुलेशन होननानै बुङो आंनि अनजाग्राफोर गोबाङा बुंनो हागौ 666 जाजेनबायनो गोबाङा फोथायनो हागौ 666खौ लाजेनखाबायनो होननानै गोबाङा साननो हागौ आरो फोथायनो हागौ आंनि अनजाग्राफोर सैताननि परिकल्पनाया सैताननि मानसिखौ आन्दायहोनो लुबैनाय आरो हास्थायनाया इसोरनि गोथां रावा बुंदों जागायजेननायनिफ्रायनो आदम आरो हवानिफ्रायनो सैताना मानसिखौ खोख्लैनो थाखाय मानसिखौ नरकाव लांनो थाखाय प्लानिं खालामनाय गोबां रोखोमनि बुद्धि खालामनाय गोबां रोखोमनि गाज्रि परिकल्पना खालामनायखौ जोङो आदम आरो हवानिफ्रायनो जोङो नुयो आरो सैताना दिनैसिमबो नाजागासिनो दङ आरो बियो नाजाबाय थालांगोन नाथाय आंनि अनजाग्राफोर गोबाङा 666खौ लाखाबाय 666आ जाखाबाय होननानै बुङोब्लाबो आंहा बेयाव गोनो गोथो गैया आंहा बेयाव गिनांगौ आरो 666खौ लानानै आङो सिन्था खालामनांगौ गैया मानोना आंनि फोथायनाया बेनो धोरोमियाफ्रा माब्लाबाबो 666खौ लोगो मोनथारनाय नङा मानो आंनि अनजाग्राफोर आङो बाइबेलनिफ्राय मोननैसो पदखौ फरायनो लुबैदों मानो आङो दिनै फोथायो आंनि अनजाग्राफोर धोरोमिया मानसिफ्रा 666खौ लोगो मोननाय नङा होननानै बै समाव धोरोमियाफोरनि लांखो जानायखौ लानानै जिसु ख्रिस्ट'आ गावनि चेलाफोर आरो दाफाफोरखौ बियो बुंदोंमोन जेब्ला जोङो लुकासनि बिलाइ 17:25निफ्राय 30 पदसिमखौ फरायो बेयाव बेबादि लिरनाय दङ जिसु ख्रिस्ट'आ बुंदोंमोन न'हनि दिनाव जेरै जायामोन बादि मानसिनि फिसा हौवानि फैफिननायावबो जागोन जिसु ख्रिस्ट'आ लांखो जानायखौ लानानै बियो गोसोखांहोदोंमोन दि न'हनि दिनाव जायामोन बादि जिसु ख्रिस्ट'नि फैफिननायावबो बियो जागोन जायखौ धोरोमियानि लांखो जानाय रेपचार होननानै जोङो बुङो आंनि अनजाग्राफोर जेब्ला जोङो न'हनि दिनखौ गोसोखाङो जोङो दिनै मिथिनो हायो जेब्ला जोङो जागायजेननायनि बिलाइ 7:1निफ्राय 10 पदसिमखौ फरायो जोङो बेयाव मोननो हायो न'हनि दिनाव मा जादोंमोन जों बेयाव मोननो हायो आंनि अनजाग्राफोर गिदिर दैबानाखौ लाबोनायनि सिगां फोरबुआ न'हखौ जाहाज दाननो थाखाय थिनदोंमोन आरो बेबायदियैनो गेदेर फोथायनायखौ लानानै न'हआ गावनि न'खरखौ बासायनो आरो गावनि जिउखौ बासायनो फोरबुनि बिथोन बादि जाहाजखौ बियो दानदोंमोन आरो जाहाजखौ दानखांनायनि उनाव गासैबो थाम-थिम जानायनि उनाव जागायजेननाय 7:1निफ्राय 10 पदसिमाव लिरनाय दङ फोरबुआ न'हखौ बुंदोंमोन न'ह नोङो नोंनि न'खरखौ लानानै जाहाजाव नोङो गाखोदो मानोना दानिफ्राय 7 दिननि उनाव आं गिदिर दैबाना लाबोनानै गासै सुबुंफोरखौ नस्थ' खालामसिगोन जागायजेननाय 7:1निफ्राय जों 10 पदसिमाव फरायोब्ला मोननो हायो फोरबुआ दैबाना लाबोनायनि सिगां न'हखौ जाहाजाव गाखोनो थाखाय थिनदोंमोन फोरबुआ बुंदों नोंसोरो जाहाजाव गाखोनायनि 7 दिननि उनाव दैबानाया लोमफबगोन आरो दैबाना लाबोनानै नस्थ' खालामगोन अब्ला जों मिथिनो हायो
मोनसे नखरखौ बासायनो थाखाय नहनि नखरखौ बासायनो थाखाय फोरबुआ दैबाना लोमनायनि 7 दिननि सिगांनो जाहाजाव गाखोनो थाखाय थांदोंमोन। अब्ला मोनसे नखरखौ बासायनो थाखायनो फोरबुआ दैबाना लोमनायनि 7 दिन सिगां जाहाजाव गाखोनो थाखाय थांदोंब्ला दिनै गोबां नेरा-नेफेरा गोबां रोखोमनि फोथायनायखौ लानानै गावनि जिबनखौ दाय गैयै बेबायदि पाप नाङि धोरोमिया जिउ खुंनाय मानसिफोर बे बुहुमाव दिनै गोबां दङ। अब्ला हाजार हाजार बेबायदि धोरोमियाफोरखौ फोरबुआ माबोरै 7 बोसोर क्लेशाव माबोरै सयस'थियाव बिसोरखौ गालांनो हागौ? बेनिखायनो आंनि व्यक्तिगत फोथायनाया बेनो, नहनि दिनाव जेरै जादोंमोन सयस'थि फैनायनि सिगां 7 बोसोर महाक्लेशा फैनायनि सिगां धोरोमियाफ्रा लांखोजागोन। आंहा व्यक्तिगत फोथायनाय दङ जायखौ जिसु ख्रीष्टआ बुंदोंमोन, नहनि दिनाव जेरै जादोंमोन मानसिनि फिसा हौवानि फैफिननायावबो जागोन। आरो नैथि आंनि फोथायनाया बेनो, आङो मानो धोरोमियाफ्रा सयस'थिखौ लोगो मोननाय नङा होननानै आङो मानो फोथायो? जेब्ला जोङो जागायजेननायनि बिलाइ 19 अध्याय 22 पदखौ फरायो जों बेयाव मोननो हायो। बै समाव सानै फोरबुनि आर्फोफ्रा सदम आरो गमरायाव थांदोंमोन। आरो सदम गमरायाव थांनानै जेब्ला बिसोरो थाहैदों, बे समाव फोरबुनि आर्फआ लटखौ बुंदोंमोन, लट, नोङो गावनि नखर, नोंनि बिजामादै बिसाजोफोर, नोंहा सोर सोर दङ गासैखौबो लानानै नोंसोरो सदम आरो गमराखौ नागारलांदो। मानोना गाबोन सोरांनायजों लोगोसे सदम आरो गमराया नष्ट जागोन। फोरबुनि आर्फआ लटनो मिथिहोदोंमोन। बे समाव फोरबुनि आर्फआ बुंदोंमोन, लट, नोङो नोंनि जिउखौ बासायनो थाखाय नोङो हानायमानि हाजो फारसे नोङो खारलांदो। आरो फोरबुनि आर्फआ जागायजेननाय 19 अध्याय 22 पदआव नायोब्ला मोननो हायो, बुंदोंमोन, लट, जेब्लासिम नोङो हाजो फारसे खारलांनानै सहैनाय नङा, जेब्लासिम नोङो सदम आरो गमराखौ नागारलांनाय नङा, अब्लासिम जोङो मुंबो खालामनो हानाय नङा। बियो फोरबुनि आर्फनि बुंनायमोन। जोङो सदम गमराखौ नष्ट खालामसिगोनब्लाबो नोङो जेब्लासिम सदम आरो गमराखौ नागारलांनाय नङा, अब्लासिम जों मुंबो खालामनो हाया होननानै जागायजेननाय 19 अध्याय 22 पदआव बुंदोंमोन। जुदिबा फोरबुनि सानै आर्फफ्रा सदम आरो गमराखौ नष्ट खालामसिगोन, अब्लाबो बुंदोंमोन, लट, नोङो गोख्रैनो सदम गमराखौ नागारनानै हाजो फारसे नोङो खारलांदो। जेब्लासिम नोङो हाजोआव सहैनाय नङा, अब्लासिम जोङो मुंबो खालामनो हानाय नङा। आंनि अनजाग्राफोर, बे मोननै बाइबेल रेफारेन्सनि गेजेरजों आङो फोथायनायजों आं आंनि व्यक्तिगत फोथायनायखौ लानानै आङो बुंनो लुबैदों, मोनसे नखरखौ बासायनो थाखाय फोरबुआ 7 दिन समखौ होदोंमोनब्ला आरो मोनसे नखरखौ बासायनो थाखाय लटनि नखर, लटनि जिबनखौ बासायनो थाखाय फोरबुनि आर्फआ हरसे बिनो सम होदोंमोनब्ला आरो बुंदोंमोन, नोङो हाजोआव सहैयागौमानि सदम आरो गमराखौ नागारलाङागौमानि आङो जेबो खालामनो हानाय नङा। बेनिखायनो आंनि अनजाग्राफोर, आङो सयस'थिखौ लानानै आङो फोथायो। गोबाङा सयस'थिखौ लाखाबाय, सयस'थिया जाखाबाय होननानै बुङोब्लाबो आङो व्यक्तिगत फोथायो, धोरोमिया मानसिफ्रा माब्लाबाबो सयस'थिखौ लोगो मोननाय नङा आंनि अनजाग्राफोर। बेनिखायनो बुंबावदों, धोरोमिया मानसिफ्रा सयस'थिखौ लानानै गिनांगौ जेबोआनो गैया। बेनिखायनो आंनि अनजाग्राफोर, फै जोङो धोरोमिया जिउ खुंनि, जेन' जोङो नहनि नखर बादि खारग'नायनि लामाखौ जेन' जोङो मोनो। लटनि जिबनाव जेरै खारग'नायनि लामाया फैदोंमोन, सदम गमरा नष्ट जानायनि सिगां, जोबस्रांनायनि सिगां खारग'नायनि लामाया फैदोंमोन, सयस'थि फैनायनि सिगां
7 बोसोर महाक्लेशा फैनायनि सिगां गिलु बालु सैनाय या सुबुं माहारि आरो बुहुमाव फैनायनि सिगां जिसु ख्रिस्टनि फैफिननाया जागोन, जायखौ रेपसार होननानै बुङो, जायखौ लांखो जानाय होननानै थिसलनिकिया बिलाइयाव लिरनाय दङ। बेनिखायनो आंनि अनजाग्राफोर, जोङो दिनै गोनो गोथो जायालासे जोङो फोरबोनियाव फैनि आरो फोरबोनि लुबैनाय हास्थायनाय बादि जिउ खुंनि। आङो जोबथारनायाव हाजासे हामबाय आरो हामबाय होनसै आरनाथि बसुमतारी नोंथांखौ बे कमेन्ट्सनि थाखाय, बे राव बुंनाय आरो खोनासंनाय जों बयखौबो बोर होथोंसै जिसुनि मुङै आमेन।